sorry, 이만 바로 बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावहरो दिनै आंनो बे खाबुखौ होनायखाय thank you very much for giving me this privilege. नोंथांमोना सारादुआव फैदों ना माहाय फैदों माथो मोखाङा सारादुआव फैनाय बायदि गासिबो Are you coming in सारादु or somewhere business program? दा बयनावबो दुखु दं सोरनावबा गाज्रि मोननाय दं मोजां मोननाय दं दा जोङो मानसि हारिखाय अराय सम गाज्रि मोनलायनाय दुखु मोनलायनाय बा माबा मोनसे थाब्लाबो मिनिस्लुनानै थानांगौ आं बेखौ खावलायो आरोखि दा समा बारा गैया ओंखायनो आं गानदोंसै खननानै ओंखारलांनोसै अननानै आखाइ खबफादो आरोखि